guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनै लोखि फुजानि दिन आरो ओमफ्राय दुर्गा फुजानि भिडिअखौनो आं दिनैसो आपल'ड खालामदों लोखि फुजा दिनाव आरो ओमफ्राय दायो आङो लोखि फुजानि न'आव फुजा होनो नागिरदों ओमफ्राय दायोहाय न'आवहाय आदामोन दंफैयो माबा अमा फाननो नागिरदोंमोन आरो जोंहा ओमफ्राय दायो बेखौनो नायफैदों आरो ओमफ्राय नै जोंहा दायो दाख्लैहाय माबा नै सापात दैजों गोजावबोनाय मोनाखै आरो माबासो अमा नायफैदों So guys, माने आङो माने दायोहाय वेडिं गोलाव होदों आरो भिडिअखौ ओमफ्राय वेडिं गोलाव होबाना माने क्लियार नुवा ओंखायनो आङो वेडिं गोलाव होआ आरो बांसिनानो ओमफ्राय दिनै वेडिं गोलावहाय भिडिअ खालामनो सानबाय आरो माने बिदिबा एसे खाथिद्राय जायोना ओमफ्राय वेडिं गोलाव पुरा नुनाय जायो ओमफ्राय दायो आङो बुंदोंमोन आदामोनहा अमा नायफैदोंमोन ओमफ्राय जायगायावबा फसायलाङासै खोमा ओमफ्राय दायो थांबाय बिसोरो ओमफ्राय बिनिफ्राय आङो दायो न'आव हारसिं दादा दं आं दं ओमफ्राय आजा दङ ओमफ्राय मोनायाबो न'आवनो थाया गथ'आ बांसिनानो ओमफ्राय दायो लोखि फुजानि एकदम रेडि खालामनांगोन आरो ओमफ्राय हारसिं नालाय भिडिअ खालामनो खस्थ'बो जानो हागौ ओमफ्राय आं भिडिअ बानायाबो जानो हागौ माने बहुत भिडिअ बानायखायोना आङो फुजा होनायनि ओमफ्राय नोंसोरबो नुखाजोब्बाय मिथिखायो बेनिखायनो आङो भिडिअ खालामाबो जानो हागौ ओमफ्राय दायो दिनैथ' फुजा जाया नालाय लोखि फुजायाव गामियाव जायो जोंहा बेवहाय आगोलायबो आं भिडिअ खालामखादोंमोन ओमफ्राय बेयाव थांनाय जायो ना मायो थांबो भिडिअ खालामसै आरो गामियाव जायो नालाय ओमफ्राय गानबो देखायगोन आरो जों गामियावहाय ओमफ्राय आंथ' बिदि मोनायाव आं गान नायनो हाया माने आच्छा ओमफ्राय दायो गाइस नायलांदो सरि ओमफ्राय आं खिथानो नागिरदोंमोन ना बेनो जाहैबाय सापात आरो माबादोंमोन बोरैबा गारि एक्सिडेन्ट जानानै दैजों गोजावबोदोंनो आरो ओमफ्राय जोंहा गुमैमोनहा मोनबोदों ओमफ्राय दायो एसे हरदों आरो जोंहानो ओमफ्राय फोरानबाय आङो दासो गथा जादों वेडिं गोलावबा क्लियार नङा होनना खिथाखादों नालाय आं गासिनि ओमफ्राय नै दहाय लाबोदों आरो फुजा खरसा नै बेनो आरो बहुत दङ ओमफ्राय नै जा दख'ना बावो नालाय ओमफ्राय दख'ना जोमग्रा बे ब्लाउस बे दख'ना ओमफ्राय बे आसान ओमफ्राय नै बोरैबा ओरै जाबोलाजोब्बाय सिन्दुरा गलाबोजोब्बाय आं मिथिलांलाय ओमफ्राय बे थोरसि रेडिथ'खा आरो बेफोरो दायो गासिबो जाखाजोब्बाय आरो ओमफ्राय मनाया दा फैबाय आङो माने आं सुखांजोब्बाय ओमफ्राय माबाखांबाय माने आं दायो खामजोबखांबायमोन ओमफ्राय सिबाखैल'मोन आरो ओमफ्राय दायो मना फैबाय मनाया सिबदोंसै आरो आं मावखांजोबखानानै फैबाय मनाया स' गाइस नै दायो रेडि खालामनो आरो दायो खुसेर हादों सबनै दाउखियाबो माथो स' गाइस नै रेडि जाबाय ओमफ्राय बहुद माबा माबि दंबावो आरो बेफोरो रेडि जाबाय ओमफ्राय दख'ना थख'नि होनायनिखौ दङ ओमफ्राय आं भिडिअ खालामबाय थाला आरो मोनाबाय ओंखाम ओंख्रिबो संनांगौ नालाय स' उनाव लोगो मोनसिगोन आरो स' गाइस माने दायो फुजा होखांबाय आरो फुजा होखांनायनि उनावहाय दायोहाय आङो ओंखाम ओंख्रि सङासै मनायाहाय आलु भाजा एवबाय आरो दहायनानै दंखायो नालाय ओमफ्राय दायो ओरैनो दं ओमफ्राय दिनैथ' माबा गैखाया नालाय मा होनोमोनलाय जेरावबो फुजा गैखाया माने मेला गैया आरो फुजाल' होगोन दिनै बयनियावबो ओमफ्राय नै आं आसान लाबोदोंमोन आरो दहाय ओमफ्राय आं आसान गाननो बिराद मोजां मोनो नालाय ओमफ्राय दायो नै गानबाय आरो गुफुर कालारसो मोनबाय मना आसाना नै बहुत बुरजा दंबावोसो ओमफ्राय गानासै आरो एसेल' गानबाय ओमफ्राय नै बेबो दं बहुत दंबावो बै न' गोजाखौहाय ओमफ्राय मनाया दाबो मोनानो आलु भाजायानो खालि बिदिल' स्टाइलानो होमबा गाइस गाबोन लोगो मोनसिगोन आरो
The next day. So guys, good morning. ओमफ्राय दा सिखारदों आङो ओमफ्राय सिखारग्रोमोनानै प्रसाद जानो नागिरदों मैयानि ओमफ्राय बेवहाय नारेंखल बिदै दं आरो नारेंखल बिदै ओमफ्राय नारेंखल दं मोनसे बुरजाद्रायनानै होआखै आरो आङो स' जास्ट आसेन दोननानै स्रिं स्रिं गाबनायखौ मोजां मोनथारो आसेन दोननानै स्रिं स्रिं गाबनायखौ मोजां मोनथारो अच्छा Filai mutu man gosla godan gankö नै जानबा प्रसाद मागार मा जायामोन नोङो गय फैदो फैदो हाथि मानजिबाय हाथि मानजिबाय अहाय गाननायनो दायो थांगोन बेखौ सोदों मैया गाननायनो संगिनाया दुखुथारदां मार संगिनानि गाननाय नोंसोर मैया मादै जायोना आब' जायोथाय मादैसो जायालै आदा जाफुंखौनो आदासो जायोबा आदासो होनो आं मैथासो लांफैदोंमोन आं ओमफ्राय नै क्या बोला तूने आयौ फैखागोन कपिराइट उन्दै उन्दैया सिखारदों दा फैखागोन पिंकी पिंकी बे आंनि आमाय बे आंनि आमाय बे आंनि आबौ ए बे आंनि गावदां फैलाय बे जोंनि जोंनि सम नालाय ने बे जोंनि आमाय नै आंना पिंकी नायफैलाय मा जिराद नायफैलाय गाइखेरसो नङा दा साहासोथ' साहासो बिलायालाय बोरै बोरो बिलाया ए गारजोब्बाय गारजोब्बाय बिबायब्रा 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 बियो साख्रिखौ जालानो सावख्लिनानै जों नायाखै बिसोर नायदोंनो ए नोंसोरबो नायदो दायो ओंखाम जाखांबाय आरो मैथा ना आरो जहल ओमफ्राय दायो जाखांनायनि उनाव रावबो गैला न'आव हारसिं बेबायदि टाइमावबाथाय हारसिं आरो मा खालामना थानो आरो बाखायो हारसिंनो लोगोफोरबो गैयाना आरो ओमफ्राय बेलायाबो न'आवसो थाहैबाय ओमफ्राय दायो दंफैयो न'आवहाय ओमफ्राय दायो थांनायानो जाया आरो थांनो बायोना सान्दुं गोसाथारबो माबो सेंग्रा लुग्राया नै ओमफ्राय लाग्राफ्रा बिदिसो लुनांगौ फैहां फैहां हनै बेयाव मोनसे दं मोनबाय माबेसे ना मावै बादिसो नुयोना बालाबाथिया जोबसिमखाय बिदियावबो सिनायनो नारा So guys, दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ' बye bye